खुलुमबाय सनाफोर आंनि मोनसे गोदान बक्सआव नोंथांमोनखौ फिन खेबसे बरबावबाय सबाय माजेव जे फगवारनाय महर लाजिनाबा दामुगै इनफाय ब्लग्सखौ फरायजोबोसै लोमजाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आङो ओमफ्राय सिगाङावनो रिकुवेस्ट खालामो सोरबाफोर गोदानबा प्लिज अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो होला आं लाइक कमेन्ट शेयार खालामलांबानो जाबाय आरोना ओमफ्राय सिगांनि ब्लग्सखौ जाय नायदोंमोन बिसोर एसे आइडिया मोनखादों खोमा मानसियाथ' बुस्थुखौ बायबाय नालाय आरो अबेहाय लांगोन होननानैहाय थ' येस जों न'आव थांनो ओंखारगासिनो दङ बेनिफ्राय फिसाजोआ एकदम फट' खेबजागासिनो दं आरोना सासे हारसा हिन्जावसाजों गोमोन जाबाय नालाय फट' खेबजालागासिनो दङ सानैजोंहाय खम जारला एकदम पेटेक रायलायगासिनो दं आरोना माने जादा जा हारसानि जानायथ' जाखाया नालाय बिमा रोखोमनिसोखा फाइनालि बांला होनायाव ओंखारनानै एसे मैगं थाइगं लानानै थाव रिफाइन एसे मन्दिरनि थाव धुप लाबाय आङो ओमफ्राय डाइरेक्ट फिल्डआव गाखोनानैसो भिडिअखौ अन खालामबाय आरोना थांसै ना माव थांनो थांगोन फिथा नायलेपारायाव होनदो आयौ ओरैलाय मानसिना हरदो आसुरित जाखांबाय रोन्दो चक्लेटनिफ्राय मानिफ्राय जुसनिफ्राय दा आंखौ नायफिनाखै साराय सारिथा जाबाय आरोना सागाबाय नोंखौ सोर बारल'नो थिननाय फाइनालि लालपारा हाबबाय नै लालपारा दालां मोनबाय जोंहा हाय दे ओरै हाबफैबाय नालाय आंना नेटवर्कआ एसे गन्डगलाव हमलायबाय ओमफ्राय एयारटेला मोननाया ओमफ्राय जिअ'आसो दङमोन एसे जिअ'आ एकदम सुइन्दं जाबायानो आरोना बियो दादा कमिकमोननि ओमफ्राय एयारटेला दाना नेटआबो गैया सोनोबो हानाय नंला देन्जार जासिगोनलाय अबस्थाया आंना ओइ मादैमोननि न' ह मेंबो बुलायबाय फैदो मा लाजिदों आबैखौ आबैखौलाय मानो लाजिनांगौ फैदो न'निफ्राय थांबा जेरै फुथुनानै गालाङो बिदिनो फुथुनायनि दङ ओमफ्राय आङो बवा सानबाय आरोना मानो होनबा बे एसेल' दिननि थाखाय आङो बला बलि बिराद बाबाय ओमफ्राय नै बे टिभि रुमाव खौल'ल'आनो उन्दुनोसै नांगौबा फिसालाया माजों उन्दुहैथोंसै आरोना बिबैजोंहाय ओमफ्राय नै टिभिखौ बिदि बहायबाय दाख्लै टिभि गोदान बिफाया लानानै फैनायनिफ्राय जों फैनायानो जायाखैमोन ना न'आवहाय ओमफ्राय नै बिदि बहायबाय आरोना ओमफ्राय बेयाव सकेस गंसे दंमोन ना बेखौ मानि रुमाव दोनहैबाय बायदो सानै मानसिया भगबान जेरावखि थाया जानाय जेरावखि थाया हाय हाल्ला अयथासार आरोना ओमफ्राय आं बारा टाइम गैया फटाफट मावनोसै फटाफट आख्लायबाय आं देहाखौहाय मन्दिराव माजों हाबनोसै माया हारसिंनो जुबु दुथुर जालागासिनो दङ हजोंबो लुस्रुग्रा फैखानायखासो ओमफ्राय आरो दाबो लुस्रु फैबावबाय आरोना थ' दिजार खालामबाय थानांला आंखौ मोनानोसैबो लक्ष्मी मानि फुजानि जय जगार आरोना थाबनो नांगासिनो दंखाबाय नङा होमबा सुनाफोर नांखाबाय सुरु खालामसै बेलासिखाबाय मोनासिखाबाय फंबाय सुनाफोर जाबो खुलुमखांबाय आरोना ज' जायो ज' एसे ओमफ्राय ड्रेस गोदान लाबोदोंमोन ना आं सिगां ब्लग्सआव नोंथांमोननो फोरमायाखैमोन होनबा बेखौ माया बेखौ लायो र' हैनोसै आङो बिमायाबो होनाय जायाखै दासो खुलुमखांनानै फोथा सोथा लाखांबाय र' फुजा होनो रेडि खालामनाय मा खालामनाय माया मेंगुलायबाय जाहैदों जोंबो बेलासियावसो फैबायना स्कुल गनानैसो फोथाया बोहैलायबायहाय आंना ओमफ्राय खुलुमनाय मानाय अबाव भिडिअ लाबाय थानो हानो खोमसिखोमल' आरो खोमसिबाथाय आंना केमेरायाबो एसे डिस्क' जायो नै लाइट खाथि पहराव फैनानैसो फोथा दाग्ला लालाय नोंथांमोनजों आं हाजिर जाफैदों आरोना गैलाहाय थिगानो मस्राय आयौ थांनो आयौ देखायनो हनै गस्ला गोदानखौ मादि जिरायनो दङ नों गस्लाखौ देखायबाय मा मोजां मोनदोंना मोनाखै नै मोनदों मोजां मोनदों ना आयंआ नैबे कालारखौनो लानायसै आरोना औ बे आबैनि हामदों थाग थिगनो सुबाय बख'नाङा मालाय फुजायाव थांबा गाननांगौ टिभि गोदानखौ नायनोसै दसे आइ बाबा बेखौ मा खालामखो बेयो मा नुजाखो बिदि बेयो माबोरै खानाय सना माबोरै खालामनामोन दहाय नोङो नाजाबाय थादोंमोन मबाइलजों कानेक्ट खालामनो आंबो टाइम गैया आरो बेबायदि टिभिखौ खालामदो दे बेखौ दानदो जायाखै हे बिदि नङाथ' माथो खालामनाय जाथिखौ लाबाय आरोना सुनाफोर माया दख'नाखौबो माने देखायखाबाय नालाय नायखाबाय नालाय अबेखौ लानो लादो होननायाव ओमफ्राय जाथिखौ लाबाय आं माने गलाबा थाबाय जाबाय
ओमफ्राय एबारना सिदासिनि लेडिस मानसि नालाय किटचेनाव हाबफैबाय ओमफ्राय जोंबो हरैनो गाइखेरखौ लानानै फैफाखादोंमोन ओमफ्राय दंनाया दंखायोमोन मानाबो नै मायाबो लाखिखादों नालाय आधा केजिनि बारायानो लाखिखादोंदां फुजायाव एसे होबाय दा आङो एसे फुदुंस्रां साहाबो फुदुंनो आखायाव लानोसै आरोना जाबाय सनाफोर जोंहा प्रसाद आरोना दान्दिसे उनाव मायानो पायसबो संदोंमोन बावनानै आरो माखासेखौथ' जानायनि खासि नालाय जाबायानो आरोना गावस्राबो बिबै फिसौ सोलाय बेलाय जागासिनो दङ सान्थि गैया आरोना प्रसाद जाबाय साहा लोंबाय जाग्रा लाबोनायखौ जाबाय उदैया दुलदां आरोना सुनाफोर उफाय गैया बैया माने दख'ना गाननाया एकदम उदैया बुद्रांरां जालायबाय जानानै आरो थुलथुला जालायबाय बिदिनो आंना रुमनिफ्राय जै जाहैखारबाय होनबाथाय जानो लोंनायखौनो माबा गैया ना लिमिट गैया मा मोनो थुसोगोन आरो उखैनाया बारा जायो आंना हरै थांबा बिदिनो ओरैबो बिदिनो आरोना बेनिफ्रायहाय उफाय गैया उदै थुमथुमबाबो मोनाखाबाय जेथिया आङो मोनानि आदारखौबो बहायखाबायानो आरोना नैबेनो आरोना जोंना आदारा दिनै जोगोनार ओमफ्राय जोगोनारा सैसेल'मोन नालाय ओमफ्राय आलुखौनो दरनै होबाय आं ओरैनो दा जबलांगोन ना इयो ओमफ्राय दालि ओंखाम मोनखाजोब्बाय गाइखेर फुदुंखाजोब्बाय ओमफ्राय नै साहा पानि लोंनायखौनो दाबो सुवाखै आङो माने बेलेगखौसो मावगोदों फार्स्टथाला ओमफ्राय नैहाय सनाफोर दाबो टेपा खालियाना टेप थानो लागाया अनलि अन बेसिनल' जानानै दङ बाल्थिङाव दै रोगानांगौ जायो दाबो उफाय गैया आरोना मालाजों लगायनो हाबावगोनथाय बेखौल' लगायनानै जानायबाथ' आलादा खोथा बेखौ लगायनो सानबाथ' आरो ओइ फारसेथिंफ्रायबो टेंकि नांगोन रेडि नांगोन बायदिसिना नांगोन माने फारसेनिफ्राय सुइनम जानानै दं आरोना थ' बे लांदां समायना लांदां जानानै दं आरोना वाला टेपनि जायगाया अयनैहाय ओइ गारहाया गंनैखा नालाय होमबा गारहा गंसेनि लाबोनानै गारहाफ्राव दै आद्रा दङबाथाय बेखौ बेयाव लखबबाय गारहायाव दै गोदान लायबाय बिदि आरोना दानिसो लानानै फैदों आङो सुस्रांनानै लानोसै मावस्रांनानै लानोसै ओरै फारसेथिंबो मोनबाय थादोंसै आरोना ओमफ्राय खनसेनो थासिमला लाना फैदों नालाय आं नै 30 थाखा केजि होनथारदोंहाय बबाव बेसेबां केजिथाय ओमफ्राय आं 20 थाखानि मिलायनानै हरदो होननानै लाबोदों आं बाबाबो जाया नालाय जिरनानै दैयाव सोमनानै दोनखानोसै आंहा गाबोन फुङाव फिस रुनोसैल' गावसोरथ' न'निसो बिराद मोजां रुयो होनलायथारदों आरोना गार' हिनजावफोर फानो नालाय बांला होननायावहाय दे ओमफ्राय बिबै फिसौ सानैजों नै गोलाव जानानै दङ आरोना टिभि नायनो लादोंसो हय गैला मेगना जाला सानैनाबो आं फैनायखायसो बेखिनि एसे लावनो मोनबावदों नङाबाथ' दा ओंखाम ओंख्रि संफुनायसो जाबावसिगौमोन आरोना बेबादि अबस्थाखौनो गोसोखांनानै थांसै आं होननानै फैदों आरोना सुनाफोर ओमफ्राय बे एसे सिगाङाव बाङालि गथ' दंबाय थायोमोन ना जोंनावहाय ओमफ्राय बेबो दाखालै भट हैनांगौ ना ओमफ्राय भट हैनांगौ नालाय थांथ'नांबाय आरोना बे मा होनो फंबाय मानि बिजामादै आंहा फंबाय जाबाय जेनेबा बेनो लानानै थांफिनबाय आरोना गावसिनि हजोंनिखा नालाय उफाय गैया ओमफ्राय फिसाजोआ नै गावखौ देखायनाङा होननायखाय आं ससेल' लादोंहाय गावखौ नुजाबानो हब्राबायनाय जाखादों मालाबा लानो थिनो मालाबा लाहोआ आरोना अयनायखा ओमफ्राय बे बाङालि गथ' फैबालाय एसे रेहाय मोनोमोन बेखौ लायलाय होननो आरोना ओमफ्राय दाथ' फैथ'वाखै फैफिनगोन होननानै बुंदों दाख्लैथ' बिदिनो 1.5 मास ना माल' थानाय जादों खोमा ओमफ्राय फैफिनगोन होनदों आरोना मा जायोला ओमफ्राय क'क्राझाराव खौथेबथे नायबाय थाग्राखाय बेखौ जा गुवार स्रां मोनलायदों आरोना बर' फिल्म लागायबाथ' मजाके जाबावगौमोन साउन्ड ब्रां जालायनाय जाखां लोंखां सुस्रांखां एसे अखाफोरखौ नायखोहरनो रोंदों दासो आरोना दहाय एसे खुलुमलागायाव नायखोहरनायमोन ओमफ्राय नै दा नायखोहरफिनबाय गोदोनि बायदि स्रां मोनलाय लांलाहाय अखाफोरखौ माथो माने एबार जोमै दाग्लोबनायसो आरोना नै गोदो जोङो उन्दैयाव प्रसाद मागिनानै जाबासो आयौ स्रां लाइट बादि जायोमोनहाय बोथोराबो मोजां होयोमोन गोसोआव दंथारो आङो दाना नै प्रसाद मागिनानै जाग्राबो गैला नालाय बोथोराबो गोसोम सोमखेखेसो आरोना ओमफ्राय आं बे खोमसिस्रो बार खोलोआवनो लोगोसे ब्लाउसखौबो दोनथ'नोसै सानबाय आरोना माथो देखायबाय थाबावनो बे फुजा होनाय लक्ष्मि फुजानि न'आव फैनायखौनो एसे लानानै नोंथांमोनजों शेयार खालामबाय आङो बिफायाथ' होनदोंमोन माने अखानायैबो स्कुल दङ सुनाफोर ओमफ्राय दिनै स्कुल गनानैसो फैदों नालाय जोङो ओमफ्राय स्कुल दंबालाय माथो थांबावनो होन्दोंमोन माने स्कुलबो दङ टिउसनबो दङ नै दिनै फैनायाव टिउसना खथि जाबाय ओमफ्राय गाबोनबो टिउसन हमहैनो हागोन ना हाया आं मिन्थिला आरोना जायखिजाया जा दाख्लैनिफ्राय फैनो लुबैबाय थादोंमोन आरोना आङो लोखि फुजायाव न'आव थांगोन होननानै थाखानायमोन दुर्गा फुजायावहाय बिजनियाव आलासि जाहैबाय ओमफ्राय लोखि फुजायाव न'आव थांगोन होननानै आरोना थांनाय बोसोराव लोखि फुजायावबो बन्द' मोन्दोंमोनहाय ओमफ्राय एबार माबा बन्द'आनो गैया आरोना पात्ता गैला मा होननाय जाखोथाय ओमफ्राय आजिखालिथ' प्रसाद जालायलायला गैला बे बाहागि आदा ओमफ्राय गाव जाफैनानै ओमफ्राय आब'नो लानानै थांदों आरोना बे दानि गोरलैनि
माबा बिमा आब'नोहाय बेखिनियानोमोन ओमफ्राय बारा बुरजा बानायनाय जाखाला आजिखालि न'आवनो जाबाय गथ' गथाय जोङो बास बिदिनो थांबाय आरोना जोंना लोखि फुजाया ओमफ्राय बयबो बिथाङाथ' खाथियाव गैयानो जाहैबाय बिथांखौबो हामलायथि बावहरबाय थ' जायफोरा आंनि बे सिम्पोल शेयार खालामगोन फरायनो लांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच